सासे बर'नि मुंदांखा इउटुबार प्रान्जला गुवाहाटी महानगराव सासे ट्राफिकजों मानो थाखाय लाखिजादोंमोन मा दायनि थाखाय दा आंजों दङ सासे एक्स एनडिबि आरो एक्स एनडिबिनि उनाव सासे सार्भिस हल्डार बिथाङा रेफारि माने बे हस्टेलखौ खेबसे सुगासेयावनो गावनि बिफाबाबो गावनिफ्राय देरसिनबाबो फंबायमोना जेब्ला डिउटियाव गसंनानै थायो अब्ला सोरबा गावनि बिमा बिफाबाबो गसंनानै थानो गोनां जायो मानो थाखाय रेफारिखौ सुयो मानि थाखाय रेफारिखौ सुयो माने जोङो माने ट्राफिक रुल हिसाबै जोङो लामाया जुदि खोथाजों खोथा मोनथामबा जोङो मोननैखौ लाखिथ'नानै जों मोनसेखौ रेफारि सुनानै मोननैखौ लाखिथ'नानै जोङो मोनसेखौ थांनो होगोन आरो बिनि उनाव मोनसेखौ थांनो होखांनायनि उनाव आरो मोनसेखौ बेखौ थांखांनायखौ माने जोङो लाखिनानै आरो मोनसेखौ थांहोगोन आरो मोनसेखौ थांहोखांनानै जोङो बिनि उनाव मोनसेखौ थांहोगोन बेबायदि माने मोनसे ट्राफिक रुल दङ आरो जोंना मोनसेनि उनाव मोनसे जाहाथे एक्सिडेन्टआ माने जानायनि गोजानाव थायो ओमफ्राय मालाबा गावनि सिनायखौ आं बारहोग्रोनोसै होननाय खोथा थागोन नामा बिदिथ' जेबो गैया माने लाइन बाय लाइन माने जोङो मोनसे लामाखौ नायनानै लामाया दोंबैसे बेखौ नायनानै जोङो डिसाइड खालामनानै लायो आरो बबेनिफ्राय जोङो सुरु खालामगोन माने हगारजेननायखौ माने लाइन थांबाय थागोन आरो बेयाव खुनु सिनायनाय माने बिदि खोथा गैया आरोना दा फंबाया गुवाहाटी महानगराव थायो फंबाया सानसे समाव एनडिबि आफादनि सासे सोद्रोमामोन दिनै फंबाया सासे गुवाहाटी महानगराव थानानै रेफारि सुयो फंबाया सासे सार्भिस हल्डार दा सानसेयाव फंबाया खेबबेसे माने खुगाजों रेफारि सुयो गोसोआव दं नामा दाथ' अनुमान बिदिखौथ' जेनेबा जोङो सानसेयाव रेफारि सुनाया खमसे खम जोङो 40नि गोजौआव थाङो आरोना 40 बारनि औ बांद्राय सुवा दाथ' सिगनाल लाइट जाबाय नालाय ओमफ्राय रेफारिखौ एनि टाइम लाफानो गोनां जायो प्रेजेन्टआव औ एनि टाइम लाफानांगौ लोगोआव थाफाखानांगौ माने ओमफ्राय रेफारिनि मुङा बेलेग दं नामा नोंसिनि माबायाव जोंहाथ' हुसेल होनो हसेल ना दा जोङो होनो बे फुटबल गेलेनायाव फ्राय थुग्राया बेखौ रेफारि ना मा होनो दिनै हसेल बिथांमोना गावसिनि डिपार्टमेन्टआव माने हसेल नङा होमबा ओमफ्राय लोगोसे जेब्ला नोङो एनडिबि आफादनिफ्राय गावनि गोसो बायदि जेब्ला एक्स एनडिबि जाखांनायनि उनाव गावनि गोसो बायदि नों इन्टारभिउ होनानै मोनदों ना सरकारनि सोरनिबा हेफाजाब बायदि इन्टारभिउ होना मोनखो बेथ' माने जोङो एक्स एनडिबि आफादनिफ्राय जोङो माने होदोंमोन इन्टारभिउखौ जोङो बहुतानो होदोंमोन माने होदोंबाबो माखासे मानसिफ्रा माने एग्जामाव क्वालिफाइड जानो हायासै दा आंजोंनो सासे लोगो दङमोन बेबो क्वालिफाइड जानो हायासै बेहाबो माने जोबोद साख्रिनि माने गोसो दंमोन आरो बेबो एक्सानमोन दा आङो गावनि नाजानायजों उथ्रिसारबोनो हादों आरो जेब्ला इन्टारभिउआ जेब्ला नोंसोरो थांदों बे समाव एक्स एनडिबिनि थाखाय एक्सट्रा खथा दंमोन नामा बेयाव बै समावथ' बिदि जेबो ओंखाराखै माने गावबागाव माने जेबो एक्सट्रा खथा ओंखाराखैमोन आरो औ माने जानायजों माने इन्टारभिउ पास जायो आरो औ गावनि नाजानायजों ओमफ्राय जेब्ला नों इन्टारभिउ पास जानायनि उनाव नोंनो माने गोसोआव थानाय माने ट्रेनिङाव नोङो मा भुलनि थाखाय आरो बे ट्रेनिं जोबजासिम नों बेसेबां पानिश मोनखो एक्सुवेलि बुंनो थाङोबा ट्रेनिं जोबजासिमाव बिदिनो खेबथामसो पानिशमेन्ट मोनदों खेबसेहाय माने रुमावहाय सारा माने नोंसोर रुमावनो था आं पलिं खालामनो थांगासिनो बेबायदि होननायाव माने आं पलिं खालामनाय समाव प्रेजेन्ट जायाखैमोन आरो दुगैहैदोंमोन आरो दुगैनानै फैनानै आङो गामसा जोंनाथ' बर'नि गामसा दङ आं लांफाखादों गाननानै आराम लेंथिया बारायलायनानै फैदोंमोन आरो आं लांथिया ओमफ्राय दाना माखासेयाथ' पलिं जागासिनो पलिं जाफुबाय थानाय समावथ' आं सौफैबाय खारखुमानोबोथ' आं हास्लाबासै आरो दाना सौफैनायाव आंखौ लेंहरनानै बे आं बाल्थिङाव दुगैखांनानै बाल्थिङाव दै लानानै फैनायखौ बाल्थिंनि दैखौ माने हाब्रुआव लखबनानै ओमफ्राय बेवहायनो आंखौ ना दावनाय बायदि दावहोदों आरो दुगैखांबाबो माने ना दावनाय बायदि नाथुर बायदि दावखो होदों आरो ना बेखौ मोनसे गोसोआव दं आरो मोनसेया जाहैबाय ट्रेनिं होफुबाय थानाय समाव आङो सार आं दै लोंनो हागोन नामा होन्दोंमोन आरो माने दै लोंनो मोनगोन नामा खाथियाव दै माबा दंमोन पाइप बेवहाय माने दै गांबा लोंहैयो ओमफ्राय ट्रेनिं होबाय थानाय समाव माने दै गांदों आं सार होन्दोंमोन नालाय बिदि होननायाव माने नोङो बेयाव 50 बार पुसाप हो ओमफ्राय दैखौ लों होन्दों नालाय ओमफ्राय आङो
50 बार पुसआपखौ माने होनानै देखायदों आरो एकदम पारफेक्टलि होनानै देखायदों बिनि उनाव आंखौ दैखौ लोंहोदों आरो बेखौ गोसोआव दं 50 बार बुकडाउन खालायखांनायनि उनाव दैखौ मोनलोंबाय आरो मोनलोंबाय 50 बार बुकडाउन खालायनो हायामोनबा दै मोनलोंनाय नङा दै मोनलोंनाय नङामोन आरो मोनसेया मानिसा मोनसेया जाहैबाय माने बे आं दहाय होनखादोंमोन माने बिदिनो खिनो थांनायाव सिनायस्लाबै माने सारखौ सिनायस्लाबैयाव माने सिगां सिनियर अफिसारखौ सिनायस्लाबैयाव खोमसिनि फुंनि 2टायाव सिखारनायाव माने सिनायस्लाबैयाव माने बारस'नाय बायदि जादोंमोन आरो बेयाव खेबसे बुजादों आरो ओमफ्राय नै दा प्रेजेन्ट जेब्लानिफ्राय नोंनि ट्रेनिं जोबनायनि उनाव मालाबाफोर हरखाब एक्सिडेन्टफ्राव नों खेबबेसे मोगा मोगि एक्सिडेन्टफ्राव माने प्रेजेन्ट जाखो आंथ' दासिमाव एक्सिडेन्टआव प्रेजेन्ट जानाया बिदिनो 15 बारसो जाबाय आङो बिदिनो मोनानि 12:30 मोनानि 2:40 बेबायदियाव सिखारनानै थांनांगौ जायो एक्सिडेन्ट माने सोरबा लोंनानै मोनायाव गारि सालायनानै बहाबा एक्सिडेन्ट जायोबा जोंखौ लेंहरो आरो माने ट्राफिक पुलिसखौ दा दिनै देवबारबो दिनै थांनाय मोनायाव हरनि 3टायाव सिखारनानै डिउटि दंमोन हरनि 3टानि उनाव मथा मथि साननि 2:00-2:30 बेहा डिउटिमोन बिनि उनाव जोंजों माने दान्दिसे सम मोननानै जोंजों दंफायो आरो बे समावनो भिडिअखौ खालायदों देवबारखाय दा आं बेयावनो फंबाया नोंनि खुगाजोंनो आफादाव मा मुंमोन आरो गामिया मामोन एसे बुंना होदो आंनाथ' गामियाव सोमदोन बसुमतारी आरो आंना आफादाव एस सुरदावमोन आरो सुरदाव दा खोनाखाबाय सानसे समाव एनडिबि आफादनिमोन आरो एक्स एनडिबि जानायनि उनाव गावनि नाजानाय गावनि इन्टारभिउजों ट्राफिक पुलिसाव बिथाङा साक्सेसफुल जायो साक्सेसफुल जानायनि उनाव जेब्ला ट्रेनिं लादों ट्रेनिं लानायनि गेजेराव बहुद खस्थ' मोनबोदों दा माखासे खस्थ' मोननायखौ खिथायाखै दै लोंनो बा दै गांबाबो ट्रेनिं सोलिफुबाय थानाय समाव 50 बार बुकडाउन खालायखांनायनि उनावसो दैखौ मोनलोंदों आरो गावनि सिनियर गावनि अफिसारखौ अभारटेक खालायनानै खिनो ओंखारनायाव अभारटेक खालायनायनि थाखाय पानिश आरो लोगोसे बिथांमोननि जेब्ला ट्रेनिं सोलिफुदों बे समाव बयखौबो टायार गिदिर गारिनि टायारखौ बिखुङाव लानानै बुकडाउन सोर बांसिन खालायनो हायो दा फंबायानो गावसिनि बेसाव 10 बार बुकडाउन खालायनानै माने हादों जायफोर गावजों एखे लोगो ट्रेनिं लानाय बिथांमोना सोरबाया खेबनै सोरबाया खेबथाम सोरबाया खेबबानि बारा हायाखै नाथाय बे फंबाया सासे एक्स एनडिबिया 10 बार बुकडाउन खालायनानै टायारखौ बिखुङाव लानानै बुकडाउन खालायदों गिदिर गारिनि टायार जोबोद बाख्नायथाव बिनि थाखायनो जोंनि बर' सेंग्राफ्रा जोंनि एक्स एनडिबिफ्रा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा नाजासोमोबा साननाया जाफुङो दिनै गावनि बिमा बिफाबाबो दिनै थाथ' खुगायाव रेफारि लानानै सुयोबा थाथ'नो गोनां जायो सोरबा गावनि दैदेनगिरिबाबो थाथ' टाइम मथे बिथाङा बारहोबासो बिथाङा गावनि ट्राफिक माने सिगनेलखौ पास खालायखांनायनि उनाव सिगनेल होबासो बारनो हागोन दिनैनि समाव नों प्रमद बर'आ फैयोबा टाइम टेबोला एकदम जाथारबाय प्रमद बर' सारा बेजों बारलांथारनांगौ बे समाव नोङो रेफारि सुगोन ना बारहोगोन जोंथ' सोरबा गिदिर मानसि फैयोबा मन्थ्रिफोर फैबा रेफारि सुनाय जोंना रुल गैया बेयाव माने साख्रिनि खोथा दङ जोङो माने गारिफोरखौ सोरबा सिगां फैयोबा साइडआव लाखिनानै दोनो आरो सोरबा माबा रं साइड गारि फैनाय लामा दङबा जों बेखौ लाखिथ'नानै दोननानै जोङो मन्थ्रि एम बिदिनो मिनिस्टारफोरखौ जोङो सिगां बारहोनांगौ जायो आरो सिगां माने मोजाङै मोजां बारहोहरनांगौ जायो बेनो जोंनि ट्राफिकनि दायथ' आरोना दिनैनि समाव गबिन्द सार जिखुनु जाय एनडिबिनि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोर सानसे समाव नोङो सार होननानै बिथांमोननि खोथाखौ नोङो मानिबोदोंमोन दिनैनि समाव नों सरकारि सासे सार्भिस हल्डार दिनै नोङो गबिन्द सारा जुदि आं बारलांग्रोनोसै होनना बुंबा नों बेखौ दिनै रेफारि सुनो गोनां जागोन ना थाथ' होनना बुंनो गोनां जागोन दाथ' बुंनो थाङोबा रावबो मन्थ्रिफ्रानो मिनिस्टारफ्रानो माने बिदि आननेसेसारि फैया माने गावनि गोसो बायदि जोंनो माबा मोनसे इनफरमेसन हरो माने ओरैबायदि उमुक समाव ओरैबायदि मोनसे VIP थांगोन बे VIP थांनाय समाव जोंखौ माने
डिउटि होजोबखायो आरो VIP फैयोबा जोङो माने अलरेडि जोङो रेडि जानानै थाखायो गारिफोरखौ लाखिनानै दोनो आरो बिसोरखौ जोङो माने लेफारिबो सुनो हाया सिगां बारहोहरनांगौ जायो आरो मोजाङै मोजां लोगोसे आं जोबथारनायाव रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो सोरबा जोंनि बर' लिडारबाबो सोरबा गावनि मानसिबाबो फंबाया सानसे समाव एक्स-एन-डिबिमोन दिनै गावनि लोगोबाबो ड्रेसाव थायोब्ला गावनि ट्राफिक सिगनेलखौ टाइम मथे जुदि जायाबा गावनि लोगोबाबो गावनि बिफाबाबो गावनि सोरबा दैदेनगिरिबाबो फाइन दाननो गोनां दिनैनि समाव लोगोसे मालाबाफोर नोङो जेब्ला नों गुवाहाटियाव डिउटि मावफैबाय बे समाव बर' लिडारफोरखौ नों आंथ' बर' लिडारफोरखौ रावखौबो लाखिफिननो मोनाखै मोननाया सासे बर'नि मुंदांखा बर' इउटुबारखौ लाखिनो मोन्दों आरो बे नारेंगि आर्मि केम्प खाथियाव मुङानो जाहैबाय माने प्रान्जल आदामोन आरो बर'नि मुंदांखा इउटुबार बिथाङा जोङो चेकिं सोलिबाय थानाय समाव बिथाङा फैदोंमोन आरो बिथांखौ माने लाखिनानै चेकिं खालामनाय जादों आरो ओमफ्राय आङो मोखाङाव नुनानै माने डाइरेक्ट सोंनाय जादों आरो नोंथाङा उमुकमोन नामा एसे कनफिउसन जादोंमोन आरो आं मोखांखौ ओमफ्राय औ होनदों आरो बेयो ओमफ्राय बिदि होननानै माने उनाव चेकिं खालामनानै थांदो होनहरबाय आं सारि साखा ना बाइकमोन स्कुटिमोन लेखाया गासिबो एक्टिभ दंमोन औ क्लियार दंमोन माने नाम्बारखौ सार्च खालामना नायदोंमोन लेखाया थिगैनो दङमोन गावखौ बर' इउटुबार होननानै सिनायथि लाखोना ना नोंसो बुंखो आंसो डाइरेक्ट माने होनदों आरो इउटुबार होननानै आरो औ माने एसे मोखांखौ नुबाय थानायखाय माने सेम नुनानै दा खोनाबाय सोरबा बर' इउटुबारबाबो सोरबा बर'नि मन्थ्रिबाबो बर'नि मिनिस्टारबाबो सोरबा बर'नि MLA बाबो MCLA बाबो सानसे समाव सोरजोंबा एक्स-एन-डिबिनि जाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ सानसे समाव सार होननानै गाबज्रिदोंमोन सानसे समाव बिथांमोननि खोथाखौ गनायनानै सोलिबोदोंमोन नाथाय दिनैनि समाव जेब्ला गावनि गोसो जानानै गावनि नाजासोमनायजों इन्टारभिउ पास जाबाय पास जानायनि उनाव दिनै गुवाहाटि महानगराव ट्राफिक पुलिसाव दा साख्रि मावगासिनो दं दा उफाय गैया सोरबा प्रमद बर'बाबो सोरबा एक्स-एन-डिबिनि गेदेरमा दैदेनगिरिबाबो टाइम मथे थाथ'नांगोन आरो गावनि बिमा बिफाबो थाथ'नांगोन सानसे समाव रावखौबो लिडारफोरखौ लोगो मोनफेराखै नाथाय बर'नि सासे मुंदांखा बर' इउटुबारखौ चेकिं खालायनानै जोबोद बे फंबाया गोजोनदों बेखिनिखौनो जों रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायबाय जोंनि सावरायलायनायाव गोरोन्थिफोर जादोंबा जों निमाहा बियो गोजोन्थों